खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै सासे पुलिस कनस्टेबलनि जिउ खहा। आसामाव कर'नानि थासारिया सानसेनि उनाव सानसे गिख्रंथाव महर लागासिनो। तिनसुकिया पुलिस थानानि सासे कनस्टेबलआ गिख्रंथाव बेरामजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। बे सुबुंनि मुंखौ भुवन लिक्सन होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायलाय थांनाय 2 आगस्ट खालार खालि डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोब्राब हालोदनि थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानो गोनां जायो। बबेखानि बे जाथायनि उनाव आसाम DGP भास्कर ज्योति महन्तआ नखरनि सोद्रोमाफोरनो नांगौ बायदि मदद होगोन होनना समायखिरा लायो। नैथियाव दङ गवालपारा जिल्लायाव गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा बेसादखौ बोखांनो हायो। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय बरजरा हाजोआव गवालपारा पुलिस बिफान CRPFनि टीम आरो भारतारि आर्मिया जयै अपारेशन खालामनायजों फबनानै दोननाय गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा बेसादखौ बोखांनो हायो। रिपर्टनि बादिब्ला फैबाय थानाय उदांस्रि सानखौ नोजोर होनानै उदखारिफ्रा हामला खालामनो थाखाय बे बेरफ्रुग्रा बेसादखौ लाबोनानै बरजरा हाजोआव फबना दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला स्रुत सुलुंनि रिपर्टजों बिथा खालामनानै गवालपारानि एडिशनेल SP अमिताभ बसुमतारीनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ मावफुङो। थामथियाव दङ पाकिस्तानआ उदखारिनि मिरु। UN आव भारतनि अरायथा थान्दै TS तिरुमूर्तिया उदखारिखौ लानानै पाकिस्तानखौ फिन खनसेबाव गोख्रों रावजों सोंखारिदों। TS तिरुमूर्तिया पाकिस्तानखौ उदखारिनि मिरु फोरमायदों आरो बुंदों दि पाकिस्तानआ उदखारिखौ जेब्लाबो मदद होयो। पाकिस्तानआ उदखारिनि थाग्रा न'। थांनाय मे दानाव फोसावनाय मोनसे रिपर्टआव मुंख'दों दि पाकिस्तान हेफाजाबगिरि उदखारिफोरा आफगानिस्तानाव उदखारिफोरजों सोमोन्दो लाबाय थादों आरो बेवहाय उदखारि हामलाखौ जाफुंसार होनायाव थाफादेरो। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया अन रेकर्ड बुंदोंमोन दि पाकिस्तानाव गासै 40,000 उदखारिफोर दं। ब्रैथियाव दङ पाकिस्ताननि गासै 10 सान्थ्रिफोरनि जिउ खहा। भारतनि सान्थ्रिफोरा पाकिस्ताननि सान्थ्रिफोरखौ सोलोंथाइ लाहोदों। पाकिस्ताननि सान्थ्रिफोरा हाथियार दोनथ'नायखौ सिफायनायनि फिन होनानै भारतनि सान्थ्रिफोरा गासै 10 पाकिस्ताननि सान्थ्रिफोरखौ बुथारो आरो गोबां सान्थ्रिफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला फुंनि 7 रिंगा समाव पाकिस्तानआ हाथियार दोनथ'नायखौ सिफायो, जायनि फिन भारतनि सान्थ्रिफोरा गोख्रोङै होयो आरो गासै 3 घन्टा गाहाम मोननै हादरनि सान्थ्रिफोरा गावलायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ धुबुरीयाव 4 मोसौ चालान हरग्राफोरखौ हमदों। धुबुरीयाव फिन मोसौ चालान हरग्राफोरखौ हमदों। धुबुरी पुलिस बिफाना मैया बुधबार खालि 4 मोसौ चालान हरग्राफोरखौ हमो। बिसोरजों लोगोआव 2,31,300 रां, गंब्रै मबाइल हेन्डसेट आरो बिसोर गाखोना फैनाय गंसे इन्डिग' कारबो मोनो। बिसोर 4बो गवालपारा जिल्लानि होनना धुबुरी पुलिसआ मिथिहोयो। बिसोर 4नि मुंफोरा जाहैबाय फारियै 31 बोसोर बैसोनि हासिन आली, 19 बोसोर बैसोनि शाहजामाल, 28 बोसोर बैसोनि नाजिरुल हक आरो 35 बोसोर बैसोनि ममिनुल हक। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।